हेल' लोगोफोर आङो नै दा शुटिंआव दंफैयो जोङो दा गोदान शर्ट मुभि बानायगासिनो नोंथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय बे शर्ट मुभिखौ जोङो सोरां माल्टिमिडिया स्टुडिअ'निफ्राय बानायनाय जादों आरोना नै ओमफ्राय जों शुट गोदान लाबोलायबाय Corona जुखाम पक'राखौ 20 थाखानि नालाय बेसेबां बुरजा मानसि जागासिनो नों मा मा मैगं लादों नों मा मा मैगं लादों जानांगौ जागाव जुखामा मा मा जाखो नों सा लोङाखै मानो हादा होयो होनलाय बयबो जानायनि